हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफटेक इउटुब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावनाय जादों आरो बे भिडिअआ मा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो मिथिनो मोनगोन। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जादों आसामाव जोंहा 1 लाख जब नाथाय BTR आव 0। जोंहा आसामाव 1 लाख जबनि जानाखि कमिटमेन्ट होनाय दङ जोंनि जानाखि BJP गभर्नमेन्ट आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव 1 लाख जब होनाय जागोन होननानै जानाखि कमिटमेन्ट होनाय जादोंमोन इलेक्शननि सिगां, नाथाय बे कमिटमेन्टखौ दिनै BJP गभर्नमेन्टआ दिनै लासै लासै मावनो स्टेप बाय स्टेप बिथांमोना मावलांगासिनो दङ। बिथांमोना गोबां रिक्रुटमेन्ट होलांखांबाय अलरेडि, नाथाय आरोबाव जानाखि आद्रा थाबावनाय जब बा आद्रा थाबावनाय खालि पस्ट बिथांमोना 1 लाख होन्दोंमोन, 1 लाख कमप्लिट जाजोबाखै, नाथाय बे 1 लाखखौ बिथांमोना कमप्लिट खालामनो थाखाय आरोबाव बिथांमोना नैबे सेप्टेम्बर मान्थनि बा अक्ट'बर मान्थनि फार्स्ट उइकआवनो 22,000 जबनि रिक्रुटमेन्ट बा एडभार्टाइजमेन्ट ओंखारसिगोन। बे खोथाखौ जोंनि आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया प्रेस मिटनि गेजेरजों बेखौ फोरमायनानै होदों आरो बेवहाय बबे बबे डिपार्टमेन्टआव बेसेबां पस्ट दङ बे पस्टफोरखौबो बिथाङा फोरमायनानै होनाय जादों। नाथाय जोंनि BTR आवहाय मा जाखो? बिथांमोनाथ' इलेक्शननि सिगां गोबां कमिटमेन्ट होदोंमोन, 1 भट 1 जब होननानैबो बिथांमोना बुंदोंमोन आरो न' गामि गामि थांनानै बिथांमोनहा डाटाबो कालेक्शन खालामदोंमोन। नोंनि न'खराव बेसेबां फरायनाय दङ, बेसेबां गथ'फ्रा बेसेबांसिम लेखा फरायनाय, बेफोरबायदि बायदिसिना बिथांमोना डाटा कालेक्शन खालामदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना पावाराव फैनायनि उनावहाय बैफोर कमिटमेन्टखौ बिथांमोना बावगारबाय नामा? बे मोनसे गेदेर सोंलु। आरो जोंनि BTR आवहाय दिनैसिमबो लागै बिथांमोना दिनै मोनसेबो एडभार्टाइजमेन्ट होनो हायाखै। एडभार्टाइजमेन्ट होनानै बिथांमोना एपइन्टमेन्टबो होनो हायाखै दिनैसिमहालागै। बिथांमोना दिनैसिम सरकाराव फैनाया बोसोरथाम बारलायलांसै, बोसोरब्रैनि आगानावनो होनोसै। दा बिथांमोनहा दिनैसिम मानो मोनसेबो एडभार्टाइजमेन्ट होनायनि उनावहाय बिथांमोना एपइन्टमेन्टखौ होनो हायाखै? बे जोबोद लासिंसिं बाथ्रा। BTR नि बायजोआवथ' दिनै हाजार हाजार रिक्रुटमेन्ट होलांगासिनो दङ, एडभार्टाइजमेन्ट होलांगासिनो दङ, नाथाय अनलि BTR आव मानो 0 जेब्लायबो दावदै गलाजोब, जेब्लायबो दावदै गलाखौनो होननांगोन। मानो होनोब्ला 0 एडभार्टाइजमेन्ट, 0 एपइन्टमेन्ट। बे जोबोद लासिंसिं बाथ्रा, जोबोद लाजिथाव बाथ्रा। दिनै जों गाव गावनो सानदों जोङो BTR आव थानानै आलादा खुंथाइ मोननानै जोंहा मानो जेब्लायबो फावसायनानै थाबाय थानांगौ जानानै फैखो? BTR गैयामोनब्ला, आसामनि आन्दारावनो थानायमोनब्ला, आसामनि आन्दारजोंनो दिनैहाय बेफोर रिक्रुटमेन्टखौ होलांजाबाय थागौमोन फारि फारि। बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै BTR आ एक्सट्रा गावखुंथाइ मोनसे काउन्सिल गोनां हिसाबै BTR आ आसामनिख्रुइ सिगां जेब्लायबो एडभार्टाइजमेन्ट होनाय, जेब्लायबो माबा मोनसे खामानि मावनायनि सिगां बिथांमोना जेब्लायबो एडभान्स खामानिसो जानांगौमोन। नाथाय BTR आवहाय दिनैसिम जेबो गैया, 0। अनलि कन्ट्राक्टरफोरनि खामानि, थिखानि खामानि, माबा स्किमनि खामानि, माबा बोरमा फार्म, माबा मोसौ फार्म, माबा हांसो फार्म, माबा दाउ फार्म, बिनिल' स्किम। मा BTR आव लेखा गोरों सुबुंफोरा खालि दाउ अमा बोरमा फार्मल' खालामनानै थानांसिगौ नामा? माने कम्पिटिटिभ मुगायाव माने एडभार्टाइजमेन्ट होला नामा बिथांमोना? जे साख्रिनि थाखाय एपइन्टमेन्ट होला नामा? बे जोबोद लासिंसिं बाथ्रा, जोबोद लाजिथाव। ना बिथांमोना BTR आवहाय गड बिजनेस, बोरमा बिजनेसमेन खालामजोबसिगोन नामा जोंनि BTR आव थानाय गासैबो केन्डिडेटफोरखौ? बेयो जोबोद लासिंसिं बाथ्रा। बिथांमोना जेब्लायबो हाइलाइटल' होबाय थायो, गड फार्म, अमा फार्म, दाउ फार्म, मोसौ फार्म, बायदि बायदि। नाथाय BTR आवहाय खालि दाउ फार्म, अमा फार्म, बोरमा फार्मल' खालामग्रा मानसि दं नामा? जोंनि BTR आवहाय बेनि अनगायैबो गोबां केन्डिडेटफोर दङ, जायफोर बिथांमोना दिनै गोबां फरायनानै ओरैनो बेखार गोग्लैसोनानै दङ। गासैबो केन्डिडेटफोरा दाउ फार्म, बोरमा फार्म खालामजोबनो हाया। माखासे केन्डिडेटफोरा गावनि जानाखि रोंगौथि, बे रोंगौथिखौ बिथांमोना बाहायनो थाखाय बा रोंगौथिनि गेजेरजों जानाखि जब मोननांगौ, बे जबनि थाखाय बिथांमोनहा लामा नायनानै थाबाय थायो, नाथाय दिनैसिम बिथांमोनहा मोना। नाथाय खायसे केन्डिडेटफोरा आरो बे खोथाखौनो बुंलायगोन, साख्रिल' दं नामा, गुबुन जब मावनानै नोंथांमोना सोलिनो हाया नामा? बे खोथाखौ बुंगोन। नाथाय बे खोथाखौ बुंनायनि सिगां नोंथाङा बारे बारे सान, BTR नि बायजोआव दिनै माब्रै एथ'ग्राब हाजार हाजार रिक्रुटमेन्ट होलांगासिनो दङ, नाथाय BTR आवहाय मानो 0? बेखौ नोंथाङा गाव गावनो साननानै नाय। आरो नैबे मोनसे जोंनि फेसबुकआवहाय आरो ससियेल मिडियाआव गोबां हाइलाइट जादों, नोंथांमोना बेखौ नाय मा हाइलाइट जादों। आरो जायनोखि BTR नि दैदेनगिरि बिथांमोनाबो नायनानै ला बेहाय मा हाइलाइट जादों। दिनैसिम आसामाव गोबां रिक्रुटमेन्ट होलांबाय। जानुवारि 2020 आव 9,635 टिचार एपइन्टमेन्ट होदों, नाथाय BTR आव न' रिक्रुटमेन्ट। सेप्टेम्बर 2020 5,043 टिचार एपइन्टमेन्ट होदों, BTR आ न' रिक्रुटमेन्ट। बेनि उनाव 2021 जानुवारियाव होदों 4,511 टिचार एपइन्टमेन्ट, BTR आव नट एपइन्टमेन्ट, 0 BTR आव। आरो बिनि उनाव दंबावो
2022 मायथाइनि फेब्रुवारि दानावहाय 9354 टिचार एपइन्टमेन्ट होदों BTR आव नो रिक्रुटमेन्ट। बेनि अनगायैबो 2022 अक्ट'बर मानावहाय 1346 टिचार एपइन्टमेन्ट होदों आन्डार SSA नि आन्डारावहाय, नाथाय BTR आवहाय नो रिक्रुटमेन्ट नो एपइन्टमेन्ट। थिग बेबायदिनो 2023 मायथाइनि जानाखि रिक्रुटमेन्ट बेवहायबो 5320 टिचारफोरनि एपइन्टमेन्ट होदों, नाथाय BTR आवहाय 0 दावदै गला। बे जोबोद लाजिनांथाव, जोबोद दुखुनांथाव। रायजो राजाफोरा नोंथांमोना गाव गावनो सानदों। दिनैहाय जोंनि जानाखि BTR गभर्नमेन्टआ दिनै बिथांमोननि गोदै गोदै राव, बिथांमोननि बुंनाय रावाव जोंनि जानाखि रायजो राजा बिथांमोना जोबोद मोजां मोनो बिथांमोननि गोदै गोदै रावावहाय। आरो बिथांमोननि गोदै गोदै रावावहाय जोंनि रायजो राजाफ्रा गोजावजोबो। दिनैहाय नोंथांमोना गोजावनानै दिनैहाय जोंनि रायजो राजा बिथांमोननिफ्राय मा मोनबोखो? दिनैहाय न'खर न'खर बयहाबो जानाखि वान भट वान जब होननानै बिथांमोनहा जानाखि इलेक्सन टाइमावहाय बिथांमोना इलेक्सननि थाखाय भट बेंकनि थाखाय बिथांमोना न'खर न'खर फैनानै बेफोरबायदि भटखौ कालेक्सन खालामदोंमोन। नाथाय बिथांमोना जोंनिफ्राय भटखौ मोनलांबाय, नाथाय बिथांमोना जोंनो मा होफिनखो? बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनैहाय टिचिं जबनिल' नङा, आसामावहाय टिचिं जबनि गोबां अनगायैबो गोबां जब दङ। बेफोरखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ फारि फारि रिक्रुटमेन्ट होलांगासिनो दङ। 3rd ग्रेड 4th ग्रेड बेबायदिनो मेडिकेल लाइनावहाय बेबायदिनो डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट गोबां पस्ट होलांबाय। आरो गोबां जोंनि केन्डिडेटफोराबो, जोंनि बायजोआव थानाय आसामनि केन्डिडेटफोरा गोबां जब मोनलांबाय आरो BTR नि केन्डिडेटफोराबो बायजोआव गोबां जब मावहैबाय। नाथाय दिनै BTR नि केन्डिडेटआ BTR नि सिङावनो जब मावनो सुबिदाखौ मोनला नामा? BTR नि बायजोआव मानो जब मावहैनो गोनां जाखो? मावहैखानांगोन, उफाय गैया। BTR आव मानो होनोब्ला 0 पस्ट दिनैसिमहालागै जेबो एडभार्टाइजमेन्टआनो गैया। आरो नोंथांमोना नैबेखौ नाय, दिनैहाय जानाखि प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टनिफ्राय दिनैहाय नैबे मोनसे पस्टारा मोनसे हाइलाइट जागासिनो दङ जोंनि ससियेल मिडियाआवहाय। दिनैहाय रायजो राजाफोरा नोंथांमोना बेखौनो सानदो, बिथांमोना दिनैहाय बे पस्टारखौ आपल'ड होगासिनो दङ बा बे पस्टारखौ हाइलाइट खालामगासिनो दङ मिडियानि गेजेरावहाय। नोंथांमोना बेवहाय सानदो पन्चायत एन्ड रुराल डेभेलपमेन्टआवहाय बेबायदि रिक्रुटमेन्ट होदों। बेवहाय गोबां रिक्रुटमेन्ट होलांदों बिथांमोननि बायदिब्ला टटेल 2511 3rd ग्रेड एन्ड 4th ग्रेड बिथांमोना साख्रि होबाय, एपइन्टमेन्ट होबाय, बेखौ बुंदों। आरो बेनि उनावहाय इडुकेसन डिपार्टमेन्टआव नायदो नोंथांमोना बेवहाय मा मा डिपार्टमेन्टआव साख्रि होदों बिथांमोना नायदो। इडुकेसन डिपार्टमेन्टआव 2377 होदों। आरो बबे लाइनाव नैबे एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेनारिनि पस्टनि रिक्रुटमेन्ट होदों बिथांमोना 68 पस्टनि रिक्रुटमेन्ट। दिनैहाय नोंथांमोना साननानै नायदो BTR आवहाय बेफोर रिक्रुटमेन्टनि, बेफोर एपइन्टमेन्टनि एडभार्टाइजमेन्टआ माब्ला ओंखारखो? रायजो राजाफोरा मोनदों नामा बेनि एडभार्टाइजमेन्टखौ? सोरबा साफा सानैया मोनदोंबो जानो हागौ, नाथाय बेयो गोबां सिक्रेट एडभार्टाइजमेन्ट होननांगोन जों बेखौ, सिक्रेटलि एडभार्टाइजमेन्ट। दिनैहाय बिथांमोना बेफोर एडभार्टाइजमेन्टखौ हाइलाइट खालामा। रायजो राजाफोरखौ बयखौबो मिथिजोबा। नाथाय जेब्ला एपइन्टमेन्ट मोनखांगोन, एपइन्टमेन्ट मोनखांनायनि उनावसो बे एपइन्टमेन्टनि पस्टारा जोंनि गेजेराव हाइलाइट जाबाय थागोन। बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनैहाय गोबां रायजो राजाफ्रानो गोमोदों BTR आव बेबायदि एपइन्टमेन्ट मोनलायनाय, बेबायदि साख्रिनि एपइन्टमेन्ट होलायनाय माब्ला एडभार्टाइजमेन्ट ओंखारखो? बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ मिथिस्लाबै माब्ला बेबायदि एडभार्टाइजमेन्ट होलांखो, माब्ला बिदि रिक्रुटमेन्ट होलांखो, आं बेखौ रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैबाय। रायजो राजाफोरानो सोंलु सोंदो। दिनैहाय नैबे इडुकेसन डिपार्टमेन्टआव हयथ' थिगैनो दं दे, बेवहाय माखासे हाइ स्कुलनि जानाखि एडभार्टाइजमेन्ट ओंखारदोंमोन टिचिंनि, बेहाय इनक्लुड थानो हागौ दे माखासे, बेखौ आं मानिबाय। खिन्थु माखासे एडभार्टाइजमेन्टआ माब्ला ओंखारखो, माखासे पस्टनि एडभार्टाइजमेन्टआ? बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जोबोद रायजो राजाफ्रानो दिनै कुइसन सोंदो। दिनै जोंनि जानाखि BTR गभर्नमेन्टआवनो नोंथांमोना कुइसन सोंबानो जाबाय। आरो BTR आवहाय रिक्रुटमेन्टनि एडभार्टाइजमेन्टखौनो होला नामा? दिनैहाय गोबां रोजा रोजा टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दङ BTR नि सिङावहाय। आरो BTR नि बायजोखौ लाबाथ' गोबां केन्डिडेटफोर दङ आसामावहाय टेट पास जानानै थानाय। नाथाय आङो BTR निखौल' बुंगोन, मानो होनोब्ला BTR नि सिङावहाय दिनैसिम फोरोंगिरिनि एडभार्टाइजमेन्ट होनाय जायाखै। नाथाय BTR नि बायजोआवहाय दिनै फोरोंगिरिनि अनगायैबो गोबां एडभार्टाइजमेन्ट होलांबाय। दिनै BTR आवहाय 0 गोबां स्कुल दङ सिंगोल टिचार, आरो बबेबा टिचारानो गैया, फोरोंगिरियानो गैया। दा बेफोर फरायसालियाव फोरोंगिरि थिसननो थाखाय जोंनि BTR गभर्नमेन्टआ मा खामानि मावदों बा मा थिरांथा लादों? आरो जोंनि फरायसा आफाद, बिथांमोना फरायसा आफाद होननानै बिथांमोना गावखौनो दुगानानै लायो, आरो बिथांमोना आफादनि सोद्रोमा जानानैबो दङ। दिनै बिथांमोना फरायसा आफाद जानानै फरायसानि जेंना, फरायसालिनि जेंना, बिथांमोना बेनि सोमोन्दै दिनैहाय प्रमद बर' बिथांनाव मानो दाबि दैखाङाखै? दिनैहाय बिथांमोना खालि आसाम गभर्नमेन्टखौल' मानो दुसिगासिनो दङ? आसाम गभर्नमेन्टआ खुथारै बुंगासिनो दङ प्रमद बर' बिथांनि आखायावसो दङ
BTRनि फोरोंगिरि थिसननायनि खामानिया दिनैहाय नोंथांमोना आसाम गभर्नमेन्टनि जानाखि बे बुंनाय रावखौ मिथिसेयावबो नोंथांमोना प्रमद बर'खौ मानो फंसेबो बुङाखै रिक्रुटमेन्ट होनो थाखाय नोंथांमोना दिनै SIU एप्रुभआनो जायाखै होननानै बुंगासिनो दङ नाथाय BTRनि बायजोनि पस्ट दिनैहाय माब्रै SIU एप्रुभ जागासिनो दङ नोंथांमोना बिनि एन्सारखौ हो आरो नोंथांमोना मिडियानि गेजेराव बेखौ हाइलाइट खालामनानै हो आरो मिडियानि गेजेरजों नोंथांमोना प्लेसमेन्ट खालामनानै हो आसाम गभर्नमेन्टआ मानो बेखौ होआखै SIU एप्रुभखौ मानो खालामनानै होआखै नोंथांमोना दाबि दिखां धरना खालाम जोंनि फोरोंगिरिनि थाखाय थाबैनो रिक्रुटमेन्ट होनांगौ थाबैनो SIU एप्रुभ खालामनानै होनांगौ होननानै नोंथांमोना धरना हो दाबि दिखां मिडियानि गेजेरजों नोंथांमोना दाबि दिखां नाथाय नोंथांमोनहा आसाम गभर्नमेन्टआनो बारे बारे बुंगासिनो दङ BTRआवहाय रिक्रुटमेन्ट होनाया फोरोंगिरिनि रिक्रुटमेन्ट होनाया जोंनि BTR गभर्नमेन्ट प्रमद बर'नि आखायावसो दङ CEM जायखौ चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार होननानै बुंनाय जादों बिथांनि आखायावसो बिथाङा मानो दिनैसिमहालागै रिक्रुटमेन्ट होआखै बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो नोंथांमोनहा नै बेखौ नायनानै नोंथांमोना लाजिदोंना लाजियाखै BTRनि बायजोआव जे एथ'ग्राब रिक्रुटमेन्ट जालांगासिनो दङ नोंथांमोना BTRनि सिङावहाय मानो रिक्रुटमेन्ट होआखै अब्ला जों साननानै लानांगोन BTR आलादा जों काउन्सिल मोननानै मोजां जाखो ना आसामनि सिङाव थानायानो मोजांमोन जों बेखौ दिनै साननांगौ जानानै फैबाय BTRआवहाय दिनैहाय 0 मोनसेबो रिक्रुटमेन्ट गैया बिथांमोना खालि बायदि रोखोमनि स्किम बायदि रोखोमनि मा होनो मोसौनि फार्म दाउनि फार्म बोरमा फार्म अमा फार्म बेनिल' दिनै बिथांमोना स्किम लन्च खालामबाय थादों नाथाय बिथांमोनहा एडभार्टाइजमेन्टखौनो दिनैसिम होफेराखै बे जोबोद लासिंसिं बाथ्रा जोबोद लाजिथाव बाथ्रा स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो जोंनि BTRनि दैदेनगिरिफोराबो बे भिडिअखौ नुनानै बिथांमोनहा एसे लाजिनाय मोनो आरो लाजिनाय मोननायजों लोगोसे बिथांमोना गावखौनो गाव बुजिया गावखौनो गाव रियेलाइज खालामो हयथ' जोंहाबो BTRआव रिक्रुटमेन्ट होनांसिगोन एडभार्टाइजमेन्ट होनांसिगोन बे खोथाखौ बिथांमोनाबो सानो आरो बेवहाय जोंनि प्रमद बर' बिथाङा जेब्लानाखि बिथाङा इलेक्सनाव फैनायनि सिगां BTR एग्रिमेन्ट खालामनायनि उनावहाय बिथाङा बे खोथाखौ बुंदोंमोन गाव जायनाखि एबसुनिफ्राय फैनाय हिसाबै सासे फरायसा आफादनिफ्राय फैनाय हिसाबै बिथाङा गाव जेब्ला इलेक्सनाव फैगोन बा देरहागोन सिफ जागोन अब्ला बिथाङा फार्स्ट प्रायरिटिखौ मा होदोंमोन बियो इडुकेसन डिपार्टमेन्टखौ होदोंमोन बिथाङा आरो गावनो बर्तमान इडुकेसन डिपार्टमेन्टखौ लानानै दङ BTCनि जानाखि इडुकेसन डिपार्टमेन्ट बे इडुकेसन डिपार्टमेन्टआ BTRनि CEM प्रमद बर'नि आखायावनो दङ नाथाय बिथाङा दिनैसिम जोंनि रोजा रोजा टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरनि थाखाय दिनैसिम रिक्रुटमेन्ट होआखै सिगाङावहाय जानाखि आसाम टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दंमोन बिथांमोना प्रमद बर'खौ गोबां लोगो हमनो सेस्था खालामदोंमोन लोगोबो हमदोंमोन नाथाय बिथाङा रायलायनायनि सुबिदाखौनो बांद्राय गोबाव होआखै आरो बेबायदिनो आसाम टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरा गोबां धरनाबो होदोंमोन नाथाय बिथांमोनहा आसाम टेट पास जानानै थानाय केन्डिडेटआनो गैया बे खोथाखौ बुंदों आरो जोंनि फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बे खोथाखौनो बुंदों जोंनि BTRआवहाय टेट पास जानानै थानाय केन्डिडेटआनो गैया होननानै दिनै स्पेसियेल टेटखौ फाथिबाय स्पेसियेल टेटखौ फाथिखांनायनि उनावहाय दिनै रिजाल्टबो मोनबाय गासिबो मोनजोब्बाय नाथाय बिथांमोनहा रिक्रुटमेन्टखौ मानो होनो हायाखै दिनैहाय दिपेन बर' बिथाङा बे खोथाखौ प्रमद बर' बिथांनाव दाबि दैखांनांगौ बिथाङानो स्पेसियेल टेट खुंनांगौ होननानै बुंदोंमोन दिनैहाय रोजा रोजा केन्डिडेट टेट पास जानानै फैबाय दा होदो जोंनि रिक्रुटमेन्टखौ होदो स्पेसियेल टेट पास जानाय केन्डिडेटफोरनि थाखाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसोमोन नोंथांमोना दा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन स' लोगोफोर भिडिअ एसेनोसै गोजोन्थों চ' বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো এইটোৱে আছিল যে আমাৰ অসমত 1 লাখ জবৰ কাৰণে যেতিয়া আমাৰ অসমৰ বিজেপি গভৰ্ণমেণ্ট বা বিজেপিৰ যোনটো CEM ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই যোনটো কমিটমেণ্ট দিছিল 1 লাখ জব দিব সেই কথাটো এতিয়া লাহে লাহে তেখেতে জবৰ কাৰণে এডভাৰ্টাইজমেণ্ট দি আছে আৰু জবো দি আছে আৰু যিমান বাকীখিনি বাকী আছিল এডভাৰ্টাইজমেণ্ট দিব এই এডভাৰ্টাইজমেণ্টটো অহা অক্টোবৰ মাহৰ ফাৰ্ষ্ট উইকৰ ভিতৰতে গোটেইখিনি যোনটো পোষ্ট দিব লগা আছে এই পোষ্টৰ দিব বা 22,000 এডভাৰ্টাইজমেণ্টত দিব এই কথাটো কৈছে আৰু অহা বছৰে বছৰে যিমান নেকি পোষ্ট খালী হ'ব ইয়াত যিমান পাৰে এইটো এডভাৰ্টাইজমেণ্টটো দি যাব এই কথাটো কৈছে কিন্তু আমাৰ BTRত আজিলৈকে 0 টিচিং লাইনতো 0 আৰু বাকী থাৰ্ড গ্ৰেড ফ'ৰ্থ গ্ৰেড এই লাইনতো 0 এইটো বহুত দুখ লগা কথা আৰু এইটো ছ'চিয়েল মিডিয়াত বহুত হাইলাইট হৈ আছে আৰু এইটো দেখা পাইছে না পোৱা নাই আমাৰ BTR গভৰ্ণমেণ্টে আমাৰ আসামৰ ইমান একে ৰিক্ৰুটমেণ্ট দি আছে কিন্তু BTRত এতিয়ালৈকে 0 তাৰপিছত এইটো এটা হাইলাইট হৈ আছে আমাৰ যোনটো BTR গভৰ্ণমেণ্টৰ পৰা এইটো পোষ্টাৰটো হাইলাইট কৰি আছে ইয়াতে আমাৰ BTRৰ যিমান নেকি কেণ্ডিডেটবিলাক আছে ৰাইজবিলাক আছে মানে আচৰিত পাইছে যে BTRৰ কেতিয়া এনেকুৱা পোষ্টৰ কাৰণে এডভাৰ্টাইজমেণ্ট ওলাল আৰু এডভাৰ্টাইজমেণ্ট ওলাই কেতিয়া এপইণ্টমেণ্টটো কেনেকৈ দিল
এতিয়া আমাৰ ৰাইজবিলাক বা আমাৰ কেণ্ডিডেটবিলাকে এইটো এডভাৰ্টাইজমেণ্টটো কোনো খবৰে পোৱা নাই কেতিয়া ওলাইছে অনলাইনত কেতিয়া ওলাইছে কেতিয়া এডভাৰ্টাইজমেণ্ট হৈছে কেতিয়া অনলাইন এপ্লাই হ'ল কেতিয়া এক্সাম হ'ল কেতিয়া ৰিক্ৰুইটমেণ্ট এপইণ্টমেণ্টটো দিলে এইটো কোনো গমেই পোৱা নাই এতিয়া এইটো পোষ্টাৰটো হাইলাইট কৰি আছে আমাৰ BTR গভৰ্ণমেণ্টৰ পৰা ইমানখিনি চাকৰিটো দিলোঁ বা ইমানখিনি এপইণ্টমেণ্ট দিলোঁ এইটো বহুত দুখ লগা কথা এতিয়া আমাৰ ৰাইজসকলে এইটো কুৱেশ্যন কৰিব লাগে যে BTR গভৰ্ণমেণ্টৰ ওপৰত যে এডভাৰ্টাইজমেণ্টটো কেতিয়া ওলাল এইটো ইয়াতে এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টত যিখিনি পষ্টৰ এডভাৰ্টাইজমেণ্ট দিছে ইয়াতে হয় থাকিব পাৰে ইয়াতে হাই স্কুলৰ যোনটো এডভাৰ্টাইজমেণ্টটো ওলাইছিল সেইটো ইয়াতে ইনক্লুড হ'ব পাৰে সেইটো ঠিক আছে এইটো মানিছোঁ দে মই এইটো হাই স্কুলৰ এডভাৰ্টাইজমেণ্টটো দিছিল কিন্তু বাকীকেইটা পষ্টৰ বাকীকেইটা ডিপাৰ্টমেণ্টৰ এডভাৰ্টাইজমেণ্টটো কেতিয়া দিল এনিমেল এণ্ড হাজবেণ্ডাৰী এইটোতে কেণ্ডিডেটবিলাকে গমেই পোৱা নাই কেতিয়া এডভাৰ্টাইজমেণ্ট ওলাইছে কেতিয়া এক্সামটো হ'ল এইটো বহুত দুখ লগা কথা সেইটো এনেকুৱা হ'ব পাৰে যে এডভাৰ্টাইজমেণ্টটো শ্বৰ্ট টাইম চিক্ৰেটলি এডভাৰ্টাইজমেণ্টটো ওলাইছে চাগে তেখেতসকলে চিক্ৰেটলি এডভাৰ্টাইজমেণ্ট এইটো চিক্ৰেট বুলি ক'ব লাগিব আমাৰ অসমত যোনটো এডভাৰ্টাইজমেণ্টটো ওলায় এইটো গোটেই অসমৰ কেণ্ডিডেটবিলাকে দাজ পায় আৰু আমাৰ অসমৰ বাহিৰৰ কেণ্ডিডেটবিলাকেও এইটো দাজ পায় যিহেতু বৰ্তমান আমাৰ বাহিৰৰ বহুত কেণ্ডিডেটবিলাকো এইটো জবটো দেখি এপ্লাই কৰে আৰু কিছুমান এজন দুজন কেণ্ডিডেটবিলাকো ইয়াতে জব কৰিব আহে আৰু ইয়াতে ধৰা পৰে আপোনালোকে এইটো নিশ্চয় গম পায় অসমত যোনটো এডভাৰ্টাইজমেণ্ট ওলায় এইটো গোটেই ভাৰততে গম পোৱা যায় অসমতো বাদ দে তাৰপিছত আমাৰ BTRৰ যোনটো এডভাৰ্টাইজমেণ্টটো ওলায় BTRৰ যোনটো এডভাৰ্টাইজমেণ্টটো ওলায় সেইটো BTR কেণ্ডিডেটবিলাকে গম নাপায় এইটো বহুত দুখ লগা কথা আপোনালোকে এইটো কুৱেশ্যনটো সুধিব BTRৰ কেতিয়া এডভাৰ্টাইজমেণ্টটো ওলাইছে আৰু তাৰ এক্সামটো কেতিয়া হৈছে চ' বন্ধুসকল এইখিনি আছিল আপোনালোকে ভিডিঅ'টো ভাল লাগিছে যদি লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব লগতে চেনেলত নতুনকৈ আহিছে যদি চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব চ' বন্ধুসকল ভিডিঅ'টো এইখিনিয়ে থেংক ইউ